लाङालै लाङा नोंसोरनि फिसाखौ आङो जाजाया लोंजाया। हेलौ रायजोफोर, दैज्लां बोथोरनि दै बानाया जाजेननो हमदोंसैलाय नै। आं दा हरै बारलांनांगौ, बै गामियाव थांनो आङो बोरमा खुथियाव। गोथौ नामाब्रा सिनायसैलै। आयु आयु, सेन्देल फोजावनानै भिडिअ बानायनायसैलाय नामाब्रा। ओइ ना थेला दं नै बेयाव। ओरै गोथौमोनलै गोदो। नै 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 गोथौआनोलाय। आयौ गोथौआनोलाय माथो, हा खिजोबो माथो, हा खिजोबखाबाय माथो उफाय दंब्रा। आयौ आयौ हाहा, हाब आंलाय दैखौ गिदिर नङासो नंदोंमोन। अह ना दावखोदों नामाब्रा बेयावलाय? होस दासो देगासिनो दं दैया। बारखांबाय। थोद सिथोब दैलामाव बिदि थायो। थोस दाउसेना गावसिनि फिसाखौ लांजानो गिखो ना माखो आंखौलाय गाबस्रावजोब्बाय नै दैलामबारियाव एकदमबारे। लाङालै लाङा नोंसोरनि फिसाखौ आङो जाजाया लोंजाया। मा लांलाबायनोसै थो, दैयाबो मानो नामा मानलाबायबायसो। ना थेग्राफोरनि थाखायनो लंपेन्ट फिनांबाय आङो नै, नङाबा लंथंसो खुना बारगौमोन एम्बुनि सालाखौ। बेनो जाहैबाय बोरमा खुथि रायजोफोर। दा बेलासियाव ओरैबायदि बुंजोबगोन बेवहाय बोरमाया, नायलाबो नायख' हानाय नङा। दा आदार जाहैलाबायदों बोजों बोजों। ओइ मा एफा गफा गफि जायगालै बेलाय। बा बिदि एब्रेनांगौ नै झरना झरनिनो। मा सिखाराव थांनो ओंखारदों आंलाय। बा बा गिथाव बाथावसो माथो जायगायानो, मोसाफोर गैयाथ'। लामायाबो सिखाव लामासो नै। आयौ नै मा आरे मा नै हाजोबावसो नै ओरैहाय। आयदै गोगोदा नै सौथुलायलांबायसो। माबा माबि दंगोनलै, गिथाव बाथावसो मोनलायलांबाय आङो। मा बिरखोलै? ए दाउ खौवौ। हाजोआ नै बा जंगलसोलै माथो। आयौ आयौ।